हामबाय যারা নাই তঙাই রত্ন তাই ননব एक्चुअली मियानि जे जम्पुइजालनि घटना आ घटना बेलाइके सेलमान सिंसा एवं आबहावाय घटना कोनो समय फनो जों वानसुगैबो माया आपनो वाव वानसुग जागिया विशेष खायै महाराजानि सुनामजाग टिप्रा मोथानि जे आइडियोलॉजी आवो बायके आबो हरबाय साल कारण तामनि माले महाराजानि जे टिप्रा मोथा एवं महाराजानि इमां आबो अंखा तामनाय आ हरनि घटना बाय कोनो माने तामनाय रिलेटेड करे कारण तामनि माले महाराज बबनी प्रजारकनो फियकनानि बागै विशेष खायै जे डेमोक्रेसी सिस्टेम यक समारनानि बागै बने जे वानसुकमुं मीन्स ग्रेटर त्रिपुरा लैंड आबो अंखा अनेक कथर तावनि माले जों जतनो 72 years मुभमेंट खालायखा डेमोक्रेसी सिस्टेम यक समामानानि बागै आ यक समाज जों माने मानलिया टोटली फेलुर रखा आ फेलुर न सक्सेस खायनानि बागै दिनै महाराजा ब बायथां बनि जे तंगनि विभाग न सेक्रिफाइस खायै जे ब अंकरै फैका डेमोक्रेसी सिस्टेम नरक थानजांदे आं नरक न यक समारनाय दैट मीन्स ग्रेटर त्रिपुरा लैंड नाय आबुनि बागै बर' रक गोबां आबुनो बिश्वास बखायका एवं रेसपन्स बरखा एवं गा एडीसी नि जे इलेक्शन 18टा विधानसभा शुद्ध 18टा गोबां फेलमा जागाबो किसा किसा डिफारेंस बायके बाक्सा जे तामनाय 10टा जागा फेलखा 18टा मेजरिटी माने फैगा गाउन बागै जे जनगणनि आशा आकांक्षा जता राजा तावुक्तैबो सिरियस जोङै ब जे जरा कमनि बिसिङैनो ग्रेटर त्रिपुरा लैंड होननानै बागै यक समारनानि बागै जे तामनाय वानसुगै जे बोस्रां हिमनानि बागै ब जे प्रिपारेशन नाय दङ आ प्रिपारेशननि कायसा केबेंमुं मियानि घटना गाउन बागै आं जत त्रिपुरा मोथानि खरकसा तामनाय आंबो त्रिपुरा मोथानि मेम्बार हिसाबै आं जत त्रिपुरा मोथानि जेता मेम्बार रखनो बा त्रिपुरा मोथाना हामजाकनाय रखनो याकुं याग्रमै खयनाय जेना आबहाय नेक्स्ट टाइमाव आबहाय घटना यातै हियाबा अकबथिक जे दा गोरों दाबाय थैयो सिलाय गोरों सिलायबाय थैयो दै गोरों दैबाय दैयाव गोलैबाय थैयो माने बुरा बुरि रक जे सामाने आ ककबथिक दिनै जों नुगो अ जे प्रेक्टिस ब जागानि फायका आ प्रेक्टिस जोंखा CPM रक पुइला फोरोङै लांखा बरकनि जे दीर्घदिन जे मुभमेंट खालायै बरक जे डेमोक्रेसी सिस्टेम न डिपेंड खायफोना किन्तु बरकनि आ हरनि सामुं बायखेनो बरक गोबां जरा बरक जागा सरकार दंखा ताइखिनि बरक फार्स्ट যখন জনশিক্ষা আন্দোলন খালাইলাইफोरो आब्रुचिनि बरक शिक्षितनो अनेक बोथारखा अमो हाइके कासुलायमानले तुस्तुगदे जो विभाग जागा बोथारखा गोबां बोथारखा आबोसिन अनेक लस जों दिनै आ जता शिक्षित समाज दङ बोथार माने आबो हाइके जों मिस बिहेव खायमाने आबो जों दिनै साफार खालायदों जे जों ताव मानजागै दंमोन आबोनो सोलोंलायु खाताबो आबोनो सोलोंलायै दिनै IPF दि बाहायना विशेष खायै पुनारो तामनाय मानिलायमानि करिखा विशेष खायै चिनि महाराजा जे दिन ब नमिनेशन फाइल खायनानै थाङो आ दिन बनो 3-4टा जागा कासुजा यान का सम्पन्न करतै थांमानि TSR केम कलोनी बाजाराव आबोनि परे ताकार जलाव आबोनि परे गाबर दिव नमिनेशन फाइल खायनानै थांमासे बरक राजाना कासो आबो आ दिन जे दिनै विशेष खायै आंना कारसानो चिनि अकरा एनसी देबरमा मिनिस्टार न आदिनो बो मोनै दङ आदिनो बो राजाना कासरो आनो बुरा बुरि रक जे सामाने दा गोरों दाबाय थैयो सिलाय गोरों सिलायबाय थैयो माने ताक मानजा खानाब्ले
आका सुनाय रखनो त्रिपुरा मथाव सापर्ट फैके किन्तु आ प्रेक्टिस याखरी में नि बागै तिनी अबहाय अबास आउनि बागै आं कोन्या नायो जो तो पॉलिटिकल लीडर रखनो याकुं याक रमै आउनि बागै जो तो कर्मी रखनो राजनीतिक खलाइपना लीडर खलाइपना जो तो कर्मी रखनो जो तो मास पीपल रखनो काहां कक सादी काहां फोरोंदै हामियाता सादी जदि आबहाय के साकां कांके सालसा आ दाक्रं दाबाय थिमे आइके नों बाबा हायके साबार खाने आउनि बागैनो तिनी ताबुक जे तामनाय आ अब्बास न संखिबि में नि बागैनो तिनी आबहायके जे तामनाय आबहाय जों मानजाबै दङ हायसे तिनी राजानो कासुमान दिनो आ दिनो जे ताबुक कासरनाय बा आ कासनाय मथानि लिडार बर बाबा हायके तां बर मोनै दङ बर सिरियास या बर दागि कासरो नमिनेशन फाइल सबमिट खालामनानै न कासनानि आबोथ गणतंत्र देश गणतांत्रिक सिस्टम अब खबियाबले ए महायत आउनि बागै आ प्रेक्टिस खासा हमें किन्तु तिनी राजा तिनी महाराज बो किन्तु आबहाय नाया तब जो तो त्रिपुरा सान यक सामारनानि बागै डेमोक्रेसी सिस्टम इंडियन कन्स्टिट्यूशन फ्रेमवर्क नि बिसिङाव ब विभाग न वानसुबै सामुखाय दङ ब कोनो कम्युनिटी सामुखाया ब कोनो माने ताहनाय पार्टी निजे नेतांनानि बागै ब सामुखलाया असुख जरते आं साइमानो ब त्रिपुरा सारकनो यक सामारनानिनो बनि कायसा नाहारमं बनि कायसा वानसुकमं एवं बनि जेता सेक्रिफाइस खाउन बागै ओ जे आं साइजमा सामाने आबोना लास्ट सापिनाय प्लीज जो तो पार्टी नेने तामो सीपीएम तामो बीजेपी तामो कांग्रेस तामो आईपीएफटी तामो तामनाय त्रिपुरा जों जतनो आ प्रेक्टिस नो खिबिबायजादि क काहाम सादी काहाम फोरोंदि काहाम तंदि काहाम वानसुकदि आबोना आं रिक्वेस्ट खालामो तेकाइसा आं जे खानामाने आ जागाव जे विशेष खायै मिनिस्टारनि आं बिबृतिबो खोनाका बनि जे एमएलए फान्ड आबोनो इमप्लिमेन्ट खालामनायनि बागै बरफ सालायनानै थाङो आबोनो एमएलए नि जे फान्ड सालायनायनि बागै आ जागा पार्टी मिटिं खालामनाय आंनि मतेखे एडमिनिस्ट्रेशन दङ सिस्टेम दङ आउनि बागै बल आ फान्ड ताकारजला जम्पुइजलानि एसडीएम अफ फान्ड प्लेस खाइमानो ब्लक अफ फान्ड प्लेस खाइमानो आ फान्ड साबनो रनाय आ फान्ड जारा कोरोना नि बागै ताबु मासे मा नंयाङै दङ त्रिपुरा सार बरंनो सारनानै नांगौ आउनि बागै आ जागा पार्टी मिटिं खालाय सिलेक्ट खालाया बाके खाइमान आबो प्रेक्टिस खामिया हायसे कारण तां हिंदी बाक्सा ताबु त्रिपुरा मथा जइन खायजा बाक्सा बीजेपी जइन खाइमानो बाक्सा आम्रा बांलायाव जइन खाइमानो खाइदों किन्तु हायबोनो आफरुत बनो मेजॉरिटी बुदि पास खायजा आबारो बनो बुद देखा आईपीएफटी बुद देखा बनो एमएलए सनामका किन्तु बतिनि त्रिपुरा मथाव जइन खायजा खांखांखाय बनो खांके बरिया आबुयाबले आ त्रिपुरा मथाव आ जरानि आईपीएफटी त्रिपुरा मथा जइन खायने रो बनो बुद दोय बनो एमएलए सनामका आन बागै बनो एमएलए फाननि जेता रां बा जेता फैसिलिटीज अब उ जे बनो बुदै पास खाने ताउ त्रिपुरा मथा जइन खानाय आ मास पीपल आ गरीब बरक ब आबनो फैसिलिटीज बुक खाने अधिकार दङ आउन बागै सरकार एडमिनिस्ट्रेटिव सिस्टेम अब जाजाय बासाय खालामनो आबो रजागो गा आबनो तै पार्टी मिटिं खायानि आनि कुनो माने प्रयोजन नंजाय हायसे गा जागाव दिनै आबो हायके पार्टी मिटिं खालाय एमएलए फानो इमप्लिमेन्ट खायानि आ मेन्टालिटी बसाया हायसे गाउन बागै आ मेन्टालिटी नबो चेंज खाया नांनाय शुद्ध बया जो तो एमएलए बा जो तो जारा प्रतिनिधि नै थांनाय र काबाहाय कारण तावनि हला जोंचिनि बरं नै बागै खालायो बंगै मानो सीपीएम बंगै मानो बीजेपी बंगै मानो कांग्रेस जे गरीब बरं जों सुबावै बनो माइचार होय जों बनो कायसा नायथक समाजनि कायसा तामना याकुंडा होय बास होय बनो तिसायरना आबो सबलेचिनि डिउटी गा आ जागाव जदि से आनि आईपीएफ नि बरं चिमचानि एमएलए न फान्ड नाय आबो तंगै मेनि हायसे गाबंका माने तामनाय आ सिस्टम का माने तामने जनविरोधी आउन बागै आ सिस्टम नां साजाया आउनि बागै न हयतो आबहाय गठन आरो गय क्रिएट खाना अंगे किन्तु हायबोनो आ गठना कोनो समयफोरनो कायमया एवं आबहाय नानि उचित एवं आगामी दिनाव तांथों एवं आगामी दिनाव आबहाय आं विशेष खायनो हाय लास्ट आं मन याकुं याकुं कयफिनाय आबहाय गठनानो त्रिपुरा मथानि जतो तामनाय मेम्बार्स रखनो राजन लगी हिमना हने फाइनाय रखनो पहिला जाति उलबो जाति हामजाकनाय रखनो ग्रेटर त्रिपुरा लैंड हामजाकनाय रखनो आं याकुं याक्रमै कयो प्लीज
जे बाक्सा बागिचा लाइनायखौ जालाय दंनायथों जों सामुं थांनाय जानाय जोंसिनि हाव जोंसिनि हानि अहानि बोसानखौ दंनानै आबोसो सिनि नासिकमानि कतर आन बागै आ नासिकमानि राजानि मुसुकमानि राजानि वानसुकमानि न साक्सेस खायनायनि बागै কোনো সময় अपन आबहावाया थांजाबायदि आं नों याक रङै खयो हामबाय